एसेबां मोजां मोनसिब्लाबो बेजोंनो फैगासिनो दं र' आं सिफुंखौ दामनानै होनो आंखौ बुंदों नामा? औ नोंथांखौनो बुंदों नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो नोंथांनि सेरावथ' गुबुन रावबो गैया माथो नंगौथ' दे जाबाय दानिया बुंदो मा बुंनो सानदों नोंथाङा बबे आरो नोंथांनि मुङा मा? अ आं बै नुहुरनाय दुब्रुगुरि गामि आंनि मुङा सोरां माने सोरां नार्जारी ए बै नुहुरनाय दुब्रुगुरि गामिनि मुङा सोरां माने सोरां नार्जारी जाबाय दे जों बयबो मिथिबाय दे दानिया नोंथाङा एसे आगोलाव दामनाय सिफुंनि देंखोखौ दामदो दे जों बयबो मोसागोन मेथाइ रोजाबगोन जाबायथ' जागोन नाथाय फंसे बाथ्रा जाबाय नङा ना मा बाथ्रा आंनियाव आरो गुबुन दोंसे सिफुंनि देंखो दंबावो बै दोंसे सिफुंनि देंखोआसो मोसानो जोबोद समायथार नंगौ नामा दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर थियारि जादो सोरां दामदो दे जागोन आं दामनोसै नोंसोर मोसादो मोसानायावनो दुगैनोसो बावलायलांबाय जाबाय दे मोसानो आरो मेथाइ रोजाबनो मोनबायथ' बेनो जाबाय दे दानिया दखनाया लादो आरो बेनिफ्राय थाबैनो थुदो